फैदो फै फैदो आफा फै थावायै अखायाबो अखा नालायब्रा फैदो फैदो हाबफैदो फैदो फै गाखोबोदो अखायाबो अखा नालायब्रा माथो खालामबावनो मालाय गावनि गाव बोथोर फैदो जिरायफैदो दे जागोन दे जिरायदो गोबाव जाथारबाय नामा जाबायानो एसे लामायाबो बारा मोजां नङा नालाय हा लामाफ्रावलाय जेबो उसुबिदा जाबोआखै नामा जेबोथ' उसुबिदा जाबोआखिसै अखानि थाखायसो एसे लेट जाबोदों ओइ नानि हायना आलासिया सौफैबाय साहा लाबोदो दे लोंदो मादैमोन दे साहाया लोंदो जागोन दे फिसाजोआ बेनो नामा औ बेनो खुलुमबाय आदै मादै जोंनाबो फिसालाया नैबेनो खुलुमबाय थांदो आइ आलासिखौ लानानै एसे मोजां गाज्रि रायज्लायदो थां फसायो फसाया फैदो थाथ'दाय मोनहा नै आं जोबोद फसायथारबाय दे जाबाय आंबो फसायबाय गथ'फ्रासो मा जायो ना गथ'फ्रासो मा जालायो जानायासो खोथा जोंथ' मा बुंनो गथ'फ्रासो मा सानलायो मोजां फसायलायबाय आंबो मोजां फसायखाबाय जाथोंसैल' दे नों फसायबाय नों फसायदों फसाया जायो एफा मोजांखौनो नोंलाय फसायाखिसै जोंनिखौ माबादि नुखो मोजां लाङोबाथ' मोजां लांलायोबाथ' मोजां जाखो दे इसोरा अनोब्ला मिलायलायबाय जोंहा ना मोजाङानो जाबाय दे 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 बेनो जाथोंसै आंनि मथेबाथ' जाया होनबा जेबो बुंखाया जाबाय दे दे हेलौ हेल' सोर जाखो नै जानाय नंलाहाय खबरा गाज्रिसो दा फैसै दे गैला मानसियानो बहाय थांखोथाय
खबरा बिदिसो जाबाय होमबा जोंहा बेखौनो गासिबो जय जगार खालामजोब्बायमोन दाना मा जाबावनांगौ जाखो दे बिदिब्ला दोनथ'नोसै दे नै बिफा माबा खबरानो गाज्रिसोनोहाय दाना मा खालामबावनांगौ जाखोसै हा माया खबर गाज्रि जालायखो नोंहालाय बिहामजो मोननैसोफ्रावलाय नै माबा बिहामजो नायनायानो गावनि गोसोथोनायजोंसो थांबायनोहाय हाब मा राव जाखोलै बियो दाना मा जाबावनांगौ बेनोथ'हाय औ नोंगौनो बिमाया दासो आंनो फन हरनानै खिन्थाहरबाय होस दाना मा जाबावनांगौ जाखो दे गामिनि मानसिफ्राबो मिथिखाजोब्बायमोन आरो जाथि खुरमाफोरनोबो गासिबो खिथाहरजोबखाबायमोन आं दाना मा जाबावनांगौ जाखो बाबुखौसो लेंहरखानोसै नामा आङो हा लेंहरबानो जाबायना दे होमबालाय लेंहरखाथारनोसै आं नै बाबु ओरै फैथ'सै आफा औ मानोमोन आयै नै बाव जिरायफै आफा औ दे जागोन आयै ओमफ्राय मानो लेंहरदोंमोन आयै नै आफा माबा जों हिन्जाव नायनाया जालालायनोहाय सोरबा गोसथोनाय हौवाजोंसो थांफाबायनो हा मालाय थांनायखौलाय माथो खालामबावनो आयै थांथोंसै हिन्जावाथ' बेल' नङाना बिदिब्ला थाथ'दो आयै आरो आफा दे माथो खालामबावनो खालमासि मोजां नागिरनानै लायफिनसै दे होमबालाय बिदिनो जाथोंसै